दालाल लोगोफोर बर' हारिनि गेजेराव गोबां दालालफोर ओंखारबाय दिनै नोंथांमोननि गेजेराव बेफोरबायदि गोबां नोंथांमोना भिडिअबो नुखांबाय स' दिनै आं नोंथांमोननि गेजेराव जे दिनै आसि थुनानै खिथागोन जे हारिनि गेजेराव जोंनि बर'नि हारिनि गेजेराव बिटिआरनि सिफ जानो नागिरनाय दालाला सोरमा थारैनो आं थामनेलावबो होदों नाथाय बिथांमोननि गेजेराव दालाला सोर आरो सोरखौ थांखिनानै दालाल होननानै बुंदों आं बेनि सायावनो दिनै नोंथांमोननि गेजेराव आं भिडिअ बानायनो होननानै फैदों आरो आं दिनै बेनिखायनो दिनै नोंथांमोननि गेजेराव फैबाय एक्चुअली आं नैबे बाथ्राखौ बुंनो लुगैदों जोंनि साफ्रोमबो जायफोरनाखि वेल उइजारफोर जायफोरनाखि समाजाव गाव गावनि माखासे बेसेन गोसा समफोरखौ होनानै बै समनिफ्रायनो हारिनि थाखाय माहारिनि थाखाय समाजनि थाखाय खामानि मावनानै गावनि जिउखौ सेक्रिफाइस खालामबोबाय बिथांमोन बायदि सुबुङा एबा बिथांमोन बायदि सुबुंफ्रा दिनै हारिनि गेजेराव गेदेर मोनसे बिहोमा होबोनायनि खाथिराव बा सेक्रिफाइस होबोनायनि खाथिरावसो दिनै जोंनि हारिनि गेजेराव दिनै बेफोरबायदि सफैबाय होननानै आं सानो गुबुना मा सानो गुबुना मा मोनदाङो बेखौ आं मिथिया नाथाय आं जोंनि गेजेराव आं मोजां मोनाखि जोंनि गेजेराव बांद्राय बखिनाय मानायखौ आं मोजां मोना मानोना बखिनायनि सिगां बै बखिग्रा सुबुङा माने मिथिना लाग्रोनाया मोजां थारैनो जों बखिनो गुबुन सोरबा सासेखौ जों बखिनो थांनायनि सिगां बेनि जों बेकग्राउन्डखौ एसे मिथिना नायग्रोनांगौ दं होननानै आं सानो मानो होनना बुङोबा दिनै नोङो साननानै नायनो जाबाय जोंनि गेजेराव गोबां मानसिफ्रा होनगासिनो दं कि बिटिआरनि सिफ जानो थाखाय सोरबाया माने दालाल जागासिनो दङ दालाल सोर बेलाय सोरखौ बुंदों आं दिनै बाव मुं लानो हाया आरो आं बिथांमोननि नामखौबो लाखाया मानोना बिथांमोनहा दिनै बिटिआरनि सिफ जानो थाखाय दालाल खालामाखै सोरबा प्रमद बर'आबो बिटिआरनि सिफ जानो दालाल खालामाखै सोरबा हाग्रामा महिलारि साराबो जे बिटिआरनि सिफ जानो दालाल खालामाखै सोरबा बिश्वजित दैमारि साराबो बिटिआरनि सिफ जानो थाखाय दालाल खालामाखै नाथाय जोंनाव माखासे सुबुंफोर दं जायफोरनाखि आं बुंगोन आदा खावनिया मानसिफोर बै आदा खावनिया माखासे दैदेनगिरिफोर बिथांमोना जाहैबाय मा सिगांजोंबो सौहाया उनजोंबो सौहाया गेजेरावबो सौसाया माने बेबायदि लक'नि मानसि आरो बिथांमोननि माने सानस्रिफ्राबो माने बेफोरबायदि नङा आरोखि स' बैफोरबायदि जायफोरनाखि सुबुंफ्रा दिनै बेफोरबायदि सुबुंफ्रासो खुनु मोनसे मालायनि बेकग्राउन्डखौ मिथियाबालानो बिथांमोना हारिनि थाखाय मा खामानि मावनानै फैदों फैयाखै बेसे गोबावनिफ्राय हारियाव माबायदि सेक्रिफाइस खालामबोदों बेसेबां कन्ट्रिबिउसन होबोदों बिथांमोननि कन्ट्रिबिउसना हारियाव मा बेखौ सिगां दांग्रोमगोराबालानो सोरखौबा इसिबां गिदिर बरनाम होनाय ब्लेम होनाया माने जुक्ति नङा होननानै आं सानो खारन जों मिथिनांगौ कि जोंनि गेजेराव बिथांमोन गेदेमाफ्रा बै समाव मा मावना फैखो बिथांमोनहा दिनै बै समनिफ्राय जोंनि जातीय बाद जायखौ जों होननानै बुङो एबसुनिफ्राय फैनाय मानसि सोरबा माने संग्रामनिफ्राय फैनाय मानसि गोजा स' बिथांमोनहा बै समनिफ्रायनो कन्ट्रिबिउसन होबोगासिनो दं आरो कन्ट्रिबिउसन होयै होनानै दिनैसिम हारिया नैबे पदाव सफैदों आरो बे हारिया नैबे स्टेजसिम सफैनायावहाय बिथांमोन बायदि गेदेमाफोरनि कन्ट्रिबिउसन दङ बिथांमोननि सुख'नो हायै कन्ट्रिबिउसनफोर दङ नाथाय दिनैनि माखासे जोंनि गेजेरावनो सफैनाय खायसे राजखान्थि दैदेनगिरिफ्रा गावनि माखासे माने मा होनना बुङो माबा मोनसे मुलाम्फानि खाथिरावनो सोरबा सोरखौबाबो मुं सावनो सोरखौबा गाज्रि ब्लेम होनानै बुंनोबो जोंनि गेजेराव मानसिया जोम थायाखै दिनै आं बुंनो हानाय नङा बिथांमोन गेदेमाफोरा सोरबा बिश्वजित दैमारि सोरबा हाग्रामा महिलारि सोरबा प्रमद बर' सार बिथांमोनखौ गाज्रि होननानै आं बुंनो हाया माबोरै बुंनो हागोन बबे बिखाजों बुंनो हागोन जे प्रमद बर'आ गाज्रि हाग्रामा महिलारिया गाज्रि बिश्वजित दैमारिया गाज्रि होननानै बोरै बुंनो हागोन बबे बिखाजों बुंनो हागोन जे बिथांमोना जे हारियाव कन्ट्रिबिउसन गैया होननानै आरो बिथांमोना जे हारिखौ फोजोबनायनि लामा लादों होननानै बबे बिखाजों बुंनो हागोन आरो जाय बिथांमोना बुङो जाय बिथांमोना रायलायो स' बिथांमोना बबे मोनदांथिजों बेफोर बाथ्राफोरखौ बुंनो हाखो अब्ला बिथांमोननि मेन्टेलिटिया मा बिथांमोननि मोनदांथिफोरा मा थारैनो बिथांमोना मा बिथांमोना बबे मोनदांथिफोरखौ लानानै बेबायदि बाथ्राखौ बुंनो हाखो आंनाव मोनसे गिदिर कुइसन सिखारदों बेयो स' रायजो राजा नोंथांमोन बेनिखायनो आं नोंथांमोनखौ बुंगोन सोरबा सासे मानसिया बुंबानो सोरबा सासे मानसिया बुंफाबानो उमुगा माने मा होनना बुङो दालालनो उमुगा ओरैबायदि खामानि मावदोंनो उमुगा हारिखौ फोजोबस्रांसिगोन होननानै सोरखौबा ब्लेम होबानो नों दाहोफा खारन नोङो ए मोनथिया नों बि मोनथिया बे गेदेमानि सोमोन्दै बिथाङा बबे समाव नों मा मावबोआ नों गावखौ दांग्रोमगोर नों गुबुनखौ रायखोमानायनि सिगां बा गुबुनखौ सोंखारनायनि सिगां गाज्रि बिमुं होनायनि सिगां नों गावखौ दांग्रोमनानै नायगोर कि नों दिनैसिम जाथियाव माबायदि कन्ट्रिबिउसन होबोदों नोंनि जाथियाव मावबोनाय माने खामानिफ्रा मा नों बबेनिफ्राय ओंखारदों आरो बबे समनिफ्राय ओंखारनानै दिनै हारियाव बिदि जानला बखिना फैनो फैदों बे दैदेनगिरिफोरखौ बिथांमोन इसोर बायदि दैदेनगिरिफोरखौ नों बोरै बखिनो फैदों
बिथांमोन इसोर बायदि दैदेनगिरिफोरखौ नों बबे खुगाजों बुंदों नों लाजियाखै माने गोबांफोर दं आरो ओंखायनो आं डाइरेक्ट बुंबाय आङो इनडाइरेक्टलि आं बे भिडिअनि गेजेराव बुंबाय जाय बिथांमोन गेदेरमामोनखौ माने गाव गावनि माखासे सार्थनि खाथिराव माबा मोनसे मोननो थाखाय गावनि उदैखौ सुफुंनो थाखायल' जे खामानि मावनो थांनानै गुबुन बै गेदेरमाफोरखौबो सिनायनो रोङाब्लानो सोंखारिग्रा मानसिफोरखौसो आं बुंदों बाहाय मानोना जों बिथांमोन बायदि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा जोंनि गेजेराव दिनैसिम गैयामोनब्ला जोंनि हारियाबो हयथ' बे समसिम सफैनाय नङामोन नामा आं बेबायदि मोनसे आंनाव सन्देह दङ खारन जों जे नायगोन जायफोरनाखि गेदेमाफ्रा दिनै दङ ओंखायनो आं दिनै साब्रै मानसिफोरखौ आं दिनै जोंनि गेजेराव जों बुंनो हायो बिथांमोन जाहैबाय मा रन्जन दैमारि सार थाबाय बिश्वजित दैमारि सार थाबाय प्रमद बर' सार थाबाय हाग्रामा महिलारि सारमोन थाबाय स' बिथांमोन बायदि गेदेरमाफ्रा दिनै गावनि बिखानि थैखौ दै खालामनानैब्लाबो हाग्रा बंग्रा थानानै न' बां नागारनानै बिथांमोना दिनै हारिनि थाखाय खामानि मावनानै फैदोंमोन दा मावसेयावबो दिनै बिथांमोन दिनै सोंखारिबावदों जोंनि माखासे माने आदा खावनि मानसिफ्रा आदा खावनि दैदेनगिरिफ्रा आं बुंगोन आदा खावनि दैदेनगिरिफ्रासो बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो हायो दा बेवहाय सोरबा गाज्रि मोननाय मोजां मोननाय खोथा गैया मानोना आङो दिनै जेखौ बुंदों आं थारखौ बुंगोन मानोना आंहा गोहो गैया सोरखौबा सोंखारिनो आसि थुयैथै जुगाब मानो आं बे दिनैसिम मा मावदों मा मावाखै आं बेजों प्रेक्टिकेलि थाफायाखै प्रेक्टिकेलि आं मिथियानो सोरबा माबा मोनसे बुंबासो जों मिथिगोन स' अब्ला नों दिनै प्रेक्टिकेलि मिथिया बिथांमोना मा मावगासिनो दङ नङा होमबा राजनितिकआव थानानै एबा बबेबा मोनसे दल संगठनाव थानानै बिथांमोना मा मावगासिनो दं बिथांमोनासो मिथिगौ ना अब्ला जों सोरखौबा मिथियाब्लानो बिथांमोननि कन्ट्रिबिउसन होनायखौ जों मिथियाबानो मानो जों मानसिखौ एसे गाज्रि जों दालाल मालाल होनना बुंनो हायो बे साननो गोनां बाथ्रा ओंखायनो आं दुखु मोनदों ओंखायनो आं बिनि गेजेराव फोरमायदों जोंनि खुगायाव बेफोरबायदि रावा फैथावा आरो बुजिनांगौ जोंनि मानसिफ्रा जानला मोनला राजखान्थि लाबा लबनि थाखाय सोरखौबा सोंखारनानै सोरनिबा माने क्रेडिट लुगैनाया बे थिग नङा बेखिनिखौ आं फोरमायबाय थेंक इउ